खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। गोबां सुबुंफ्रानो नोंथाङा मा एसे मिनिया, दा बेनिखायनो आं दिनै मिनिनानै भिडिअ बानायबाय। जों दिनै सावरायगोन फुजि बसुमतारी आब' आरो लोगोसे आंजों जानाय माखासे जाथाय। दाखालि साननैसो सान सिगां बा मास मोननैसो सिगां आं शिलंआव थांदोंमोन आरो बेहाय आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन। सासे बर' सिख्ला नामा होननानै आं बेखौ भिडिअ बानायदोंमोन। भिडिअखौ नायबानो जाबाय, बिनि उनाव जों सावरायगोन। आं बे भिडिअखौनो बानायदोंमोन, नायबानो जाबाय भिडिअखौ। नैबे सिख्लाया बर' सिख्ला जानांगौ। ओइ बर' सिख्ला मा नोंलाय? माथो जेबो बुङाखैब्रा। ओइ बर' सिख्ला मा नोंलाय? थांना नङालाय सोरजोंबा दुमजालाबायगोन, थांसैलां। बर' बायदि बेफोर जाबाय शिलंनि टेक्सि। बेहाय मेजिक सोलिया, जेरै जोंनि आसामाव मेजिकफोर सोलियोना, बेहाय बिदिनो मेजिकआ बेनो, बे टेक्सि जाहैबाय। नै बेनो जाबाय जाग्रा, जों दा बेखौनो जानांसिगोन। बे जाबाय 100 रां आरोना। जों दा नै शिलं थांगासिनो दं, शिलं मेघालय हाबबाय। बेनोमोन भिडिअआ लोगोफोर। बे भिडिअखौनो आं बानायदोंमोन थांनाय दान 2 दान सिगां आं शिलं थांनायाव बेखौ बानायदोंमोन। आरो बे सिख्लाया बर' सिख्ला नंगौना नङा बेखौ मिथियाखैमोन, नाथाय बे सिख्लाया गावखौनो बर' सिख्ला होननानै आंनि सिगाङाव बुंहरदों। बे सिख्लाया आंनो मेसेज हरदों वाट्सएपनि गेजेराव आरो इन्सटाग्रामाव हरदोंमोन गिबियावनो, ओमफ्राय इन्सटाग्रामनिफ्राय आङो माबाखौ हरबाय, वाट्सएप नाम्बारखौ हरबाय। बिनि उनाव बे आंखौ बुंहरबाय बे भिडिअखौ मानो बानायनाय नोङो, आंथ' बर' सिख्लायानोमोन ना होननानै बुंहरदों आरो ना। ओमफ्राय आं बुंदों नों बे एफाग्राब गोबाव जाबाय आं भिडिअ हगारनाया, दान 4 दान 3 जालांबाय, दिनैसो माबोरै खबर मोनखो होननानै बुंहरदों आङो। ओमफ्राय बे बुंहरदों आं भिडिअखौ नुवाखैमोन, भिडिअखौ आं मैयासो नुदों, आं शिलंनिनोखा बिदि होननानै बुंहरदों आरो। ओमफ्राय बे सिख्लाया गावनि मोखांखौबो देखायनो होआखै आरो गावनि इन्सटाग्राम आइडिखौबो देखायनो होआखै। ओमफ्राय बुंहरदों आरो ना बिदि भिडिअ बानायनाङामोन मायामोन होननानै। ओमफ्राय आंथ' बेखौ बर' नामा मिथियामोन। ओमफ्राय आं बेनि थाखायनो बानायनाय जादोंमोन। ओमफ्राय बे आं बेखौ बुंबाय, आं भिडिअखौ डिलिट खालामसै, बेथ' नोंनि मोखांखौबो नुवाखै होननानै आं बुंदोंमोन आरो। ओमफ्राय बे बुंदों मोखांखौ नुवाखैबा जेबो नंला दे, भिडिअखौ डिलिट खालामनांला, दा नों मोनसे भिडिअ बानायना होदो आंखौ बे बर' सिख्लायानो होननानै बुंनानै, जेनेबा गावखौ बर' सिख्ला होननानै फोरमायनो होदो आरो नोंथांमोननि सिगाङाव। बेनिखायनो आं बेखौ बानायनाय जाबाय। बे सिख्लाया गावखौनो बर' सिख्ला होननानै बुंनो होदों। नोंगौ बे सिख्लाया बर' सिख्लामोन, नाथाय बै समाव आंखौ बेयो माथो होआखैमोन आरो भिडिअ बानायनायावबो आंखौ माथो होआखैमोन। मानि थाखाय? एफाग्राब दुगा नङा होमबा लोगोफोर? दा बेखौबो दाय जालायगोन जानो हागौ, दानि मेसेज हरलाबायनोबो हागौ। दा बेनिखायनो आं बारा गोरा बुंनो गोसो गैया। आं नाथाय फंसे बाथ्राखौ बुंगोन, नोंथाङा जुदि बर' सिख्लामोनबा बै समाव आं नोंखौ बुंदोंमोन नोंथाङा बर' सिख्ला नामा होननानै आं कत' बुंदोंमोन, भिडिअखौ नुखाबाय जानांगौ। बे भिडिअ आं बुङाखैमोन होनबा, बे भिडिअआव आं गोबां बार बुंदोंमोन। नाथाय बे सिख्लाया जेबो एबो गैया आबो गैया, थोंजों थांगासिनो दङ। ओमफ्राय आंसो उनाव बुजानो गिनानै लासिं सिं मोननानैसो आं फैफिनदों। आं बेखौ बर' बायदि नुखाथारदोंमोन आरो बेखायसो आं बेखौ भिडिअ बानायदोंमोन बर' सिख्ला नामा होननानै। दा नंमारगौ जाहैबाय, बे सिख्लाया आंनो मेसेज हरदों, आं मेसेजखौबो देखायनानै नङा, दानो बेखौबो माखासे दाय जालायगोन। मानोना आजिखालि जोंनि बर' हारिनि गेजेराव केस सोलिनाया जोबाखै आरो सोरबा कपिराइट स्ट्राइक हरनाय, सोरबा केस सोलायनाय बायदि जाथाय। आरो सोरबा बुंदों मालायनि निउस कपि खालामग्रा। आं रावनिबो निउसखौ कपि खालामाखै। जा टपिकआ ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दं बेखौसो आङो भिडिअ बानायदों। दाखालि आं बानायबाय माखासे इउटिउबारफोरनि, जेनेबा मिथिसार बसुमतारी आरो लोगोसे नैबे भुमिका मुसाहारि, बिसोरनि सायाव माखासे भिडिअ सोलिगासिनो दंमोन, बेखायसो आं बानायदोंमोन। बेखौनो माखासेफ्रा मालायनि भिडिअ कपि खालामग्रा माग्रा होननानै बायदि खोथा बुंगासिनो दङ। जों रावनिबो भिडिअखौ कपि खालामाखै आरो जायबा बेखौ भिडिअ बानायजादों बिथांमोना आंखौ जेबो बुंहराखै। जायफोरा कमेन्ट खालामदों बिसोर आब्रा ना आब्रि बेखौ आं मिथिया, ना बिसोर अ फरायाखै ना ख फरायाखै बेखौ आं मिथिया। नाथाय बिसोर जानला मेला कमेन्ट हरदों, मेलेम गैयै बायदि कमेन्ट हरदों। दा बेनिखायनो आं बेखौ एसे रायखांनाय जाबाय, बेबायदि हरनाङा। बयहाबो मेलेम दंखायो, नाथाय बिसोरहा मेलेम दंना गैया बेखौ आं मिथिया। आरो जों इउटिउबाव थानाया बे बोसोरसेल' जायाखै, जों इउटिउबाव थानाया 5 बोसोर जानोसै नै। फैगौ बोसोरनि फेब्रुवारि दानाव आंनि इउटिउब चेनेला 5 बोसोर जागोन। आंना मोननै चेनेल दंखायो, नोंथांमोना गोबां मिथिखागौ जानांगौ। आं बेखायनो बेहाय सेकेन्ड चेनेल बरायबाय होननानै बुंबाय थाखायो। दा बेनि जोंनाव एक्सपिरियेन्स दङ। आरो माखासेफोरा मा बुंदों, कपि खालामग्रानो। मा कपि बिलाय? सोरबा बे निउसखौ कपि खालामना लाबायो, बायदि खोथा बुंनो हागौ, जायाफ्रामा। एसे लाजिनांगौ, गावबागाव भिडिअ बानाय, गावबागाव मा बानाय, बे जेबो बुंनांगौ खोथा गैया। बेबायदि जानला मोनला मालायखौ कपि खालामग्रा माग्रा होननानै कमेन्ट हरनाङा, नङा होमबा लोगोफोर? अब्ला जोंनि टपिकआ बे नङा, बेखौ बुंनाय जाबाय आङो जास्ट। जोंनि गुबै टपिकआ बे नङामोन, बेखौ आं ओरैनो बुंबाय, जाहाथे सोरबा बेबायदि बुंहरनाया एसे मिथियो, माने जाखिनिखौ बुंदों बेखौ एसे मिथियो, थर मोनो, बेनि थाखाय आं बुंबाय। अब्ला जों दा सावरायगोन फुजि बसुमतारी एक्ट्रिस, जायबा जोंनि बर' हारिनि मुंदांखा फावखुंग्रि लोगोसे मुंदांखा इउटुबार। बिथाङा गोबां अनसायनाय मोनगासिनो दङ रायजो राजाफोरनिफ्राय। आरो बिथाङा दाखालि बावैसो बा दान मोनसेनि एसे बारबाय, बेनि सिगांसो हिन्जावसा गथ' जोनोम होदोंमोन। आरो बे हिन्जावसा गथ'नि मुंखौ बिबार माला ब्रह्म दोननाय जादोंमोन।
दा बे बिबार मालाया 2 मास जासिगोन 2 दान जासिगोन आरो 2 दान जाखांबाथाय गावनि गथ'नि बा हिनजावसा गथ'नि महरखौ देखायसिगोन मोखांखौ देखायसिगोन बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों मैयाहाय गावनि इउटुब चेनेलनि गेजेराव बुंदों बिथाङा थाबैनो गावनि फिसाजोनि मोखांखौ देखायसिगोन जाय बिथांमोना नायनो थाखाय हाखु दावरा जाना दंमोन बिथांमोना नुसिगोन बांद्राय गोबाव गैला नैबे साननैसोनि गेजेरावनो 2 मास जासिगोन ओमफ्राय बेहाय नोंथांमोना नुसिगोन मानो होनोब्ला भिडिअखौ लानांगोन एडिट खालामनांगोन एसे टाइम नांगोन बे भिडिअनि उनाव आरो नेक्स्ट भिडिअ आङो गुबुन मोनसे भिडिअ बानायबावनो हागौ बेनिफ्राय नेक्स्ट 7 तारिखनि उनावसो नुगोन एक्चुअली आंनि फिसाजोनि भिडिअखौ मानो होनबा 7 तारिखआव 2 मास जागोन नालाय 2 मासनि उनावसो आं खिन्थानो सानदों आरो खिन्थु थेवबाबो एसे उन्दैद्रायो दाबो एसे मानसिखौ देरद्रायनाय नुवाखै सोरबा नोंथांमोना गाज्रिसो मोनगोन नामाथाय गाज्रि मोनोबा आंखौ निमाहा होदो लोगोफोर आंबो ओरैबायदि आंनि फिसाजों फट'सफोर आपल'ड खालामनो लुगैबाय इन्सटाग्राम फेसबुकफ्राव माने ओरैबायदि फट'स जाबाय आंनि मबाइलाव कि माने मबाइलानो मेम'रि फुल जाजोबो दा बेखौ मोनसे मेम'रिखौ आपल'ड खालामनानै दोनाबा फट'आथ' थाया अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन आरो लोगोसे मोनसे खोथा दंबावो जे जायबा जोंनि बर' हारिनि मुंदांखा एक्टर आरो इउटुबार लोगोसे इन्डियान आर्मि फौजि जेम्स मुसाहारि बा प्रकाश मुसाहारि बिथांनि सायाव माखासे मिमारफोरा मिम्स बानायगासिनो दङ नायबानो जाबाय मिम्सखौ आं देखायनानै माने गोबां मिनिथावथावबो आरो एसे दुखु मोनथावबो आरोना बेबायदि बानायजाबाय थागासिनो दङ बिथांमोना सिगांबो प्रकाश नार्जारिखौ बानायखांबाय आरो लोगोसे गेमस्रि दैमारिखौथ' बानायबाय थायो आरो जेम्स मुसाहारि बिथांखौथ' बानायबायानो थायो बेबायदिनो मिम्स बानायलायनाय सोलिगासिनो दङ बेबायदिनो सोलिबाय थायो जोंनि बर' हारिनि गेजेराव दा नायबानो जाबाय नोंथांमोना बेखौ आं ससे देखायनानै अब्ला नोंथांमोना मिथिबाय जानांगौ नुबाय जानांगौ माबायदि खालामदों बेबायदि खालामनाङा आरोना बेबायदि खालामनाङा एसेफोरखौ खालामजायो नाथाय बांद्रायखौ खालामनाङा बेबायदि खालामनाया एसे दुखुनांथाव आरो जायबा खालामजायो जेम्स एक्टर बिथाङाबो दुखु मोनदों जानांगौ बेखौ नुनानै गोबां दुखुनांथाव बाथ्रा बेबायदि खालामनाया मोजां जायाखै जाय मानसिफोरा एसे माने ससियेल मिडियायाव फैयो जोंनिया बेखौनो माने ट्रल खालामो माने बायदि खालामो दा आं बेखौ बुंनो गोसो गैया दा नोंथांमोना बेखौ मिथिबाय जानांगौ अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि आरो लोगोसे जाय बिथाङा लाइक खालामनो गोसो दं खालामबानो जाबाय आरो जायफोरा लाइक खालामनो गोसो गैया दा खालाम साबस्क्राइब खालामनो गोसो दं खालाम साबस्क्राइब खालामनो गोसो गैया दा खालाम एसेनोसै बाय बाय नैबे सिख्लाया बर' सिख्ला जानांगौ ओइ बर' सिख्ला मांलाय माथो जेबो बुङाखैब्रा ओइ बर' सिख्ला मांलाय हाय थांना नङालाय सोरजोंबा दुमजालाबायगोन थांसैलां बर' बायदि नुदोंमोन आं मोखांखौ नाथाय जेबो बुङासै एसे अबा दामजासिगौसोमोन आङो मानसिफ्रा नायगासिनो आंखौ बिसासबो गैयाना दामजालाबायनोबो हागौ जानोबो हागौ बर' सिख्ला जानोबो हागौ नाथाय मा बुंनो